गौरां पार्कआव सफैबाय गाइस ओमफ्राय इन्ट्र'खौ होनाय जानोसै हेल' गाइस गिबियाव नोंथांमोनखौ जयदेब ब्रह्म इउटुबाव बरायना लाबाय दङ खिथुआव लोगोफ्रा बिसोरबो फैदों फट' लानोबो दावराव जादों दा दसेल' लागोन र' ब्लग बानायगोन नै आं एसे ना गाइस नायलांबानो जाबाय सान्दुं गोसायाव बेरायो सान्दुं गोसायावसो बेरायो सिनायखायो फिसानिखौ गोसोम फिसानिखौ हगारबाय थाखायोखा इउटुबाव नुबाय थाखायो माने बिनि नामा सांग्रां बिनि नुबाय जरा थागुलायो मालाय सादासो नालाय थिगखौ नायदेरलाय गासिबो आंथ' भिडिअ एक्सपार्टखा ओरैथिंबो नाहरनाय मालाय दै लोंगुलायदों गोथां बेखिनियाव फोजोबसै ना औ फोजोबबाय होनदो फोजोबबाय होनदो गाइस जोब्बाय ना